होनलांलाबाय। र' गावनि थाखायसो थाथ'दों। नों आंनि नाम्बारखौ बोरै मोनखो? मोजाङानो जाथारबाय। नंखागौ दा। ओं। मावनांगोन आरो मावनो हागोन ना हाया हायाबाबो मावथारनांगोन आरो नोंनि थाखायनो फैसाना। औ। पार्लाराव मावगोन ना मावा? पार्लाराव? उम। माबायदि मा मा खामानि? पार्लाराव फैसा मोन नों मावनो हाबा फैसानिबो दं आरो। ए। दा मबाइलजों मबाइल रायज्लायनो बोरैबा मोनलाय लांहां। जेबो नङालै होनलाय। हा? जेबो नङा होनलाय। दङ मोजां मोजां खामानि दङ, उनाव रायलायनोसै खोमाहाय। आं खोन्थाखादो। मबाइलाव रायलायनो बालायलांबाय आं। दे खोन्था। खोन्थानो लायो। मावगोन ना? दे मावगोन मोजांबा। उम। पार्लाराव बिराद सिख्ला नांगौ जादोंमोन दा लकडाउननि थाखायसो। ए बेसेबां मोनो ओमफ्रायलाय दरमायालाय? दरमाहा आलाग, ओमफ्राय एक्सट्रा मोनलाबाय थायोना। एक्सट्राखौ नों मावगोन ना मावा? एक्सट्रायाबा मा खामानिलाय आरो मावगोन खामानिफोरखौथ' मोजांबा। एक्सट्रायाथ' मिनिथावनासोहाय। बेखायनोथ' आं फैसाल' एक्सट्राखौथ' बुजियासै होनबा नों? फैसाल' नांगौलै बाल। एक्सट्राया जाबाय, खोनासं, मासाज खालामनायखौ मिथिगोन ना मिथिया? हा? दालाय नों बयफ्रेन्डजों उन्दुआ? औ। बिदि दसेनो जायो। आया उन्दुनो। र' ओंखायनोथ' आं नोंनियाव मबाइलाव रायलाया होनदों, ओंखायनो मिनिनो ओंखारो आं। फाग्लि मिथिफेरा? ओइ इदिबो थालायो नामा पार्लाराव? आया गैयाबा मिथिहोगोन आं। र' उनाव मोजां रायज्लायनोसै, जिखुनु जाया आङो नोंनियाव थांगोन, नङाबा नों आंनियाव फै, होमबाना मोजां रायज्लायगोन। मबाइलाव रायलायला दे। नोंनियावनो थांगोन दे दै जोंनिया। आंनियाव गाबोन समफोर लिंहरगोन आं नोंखौ दे। अके अके। मोजां रायज्लायगोन, मबाइलाव रायज्लायनो हामा दे। ओइ लायनानै दोनफैखा। रेकर्डआव रेकर्डआव मायाव थायोना। थायालै। हो? खालामाखै, माबा लायनानै दोनफैखा। ए बेखौ सिन्था खालामनाङा, खाथियाव मोनखायो। बाबा साबा नाङा जोंनो बाबा साबा। जागोन, बेखौ सिन्था खालामनाङा नों। ओमफ्राय खोनासं, बयफ्रेन्डआ बयनावबो थायो। औ। बे बयफ्रेन्डनि थाखाय नोङो नेना थाबाय थागोन बे नङा, बयफ्रेन्डआ नोंनि हास्लाबनायखौ होजोबनो हाया। औ। नोंहा माखासे प्रब्लेमनि थाखायसो नों बेयाव दंफैयोना, जेरै आंबो न'खरखौबो नायनांगौ जायोना। औ। बिदि मिथिया, नोंनाबा न'खरखौ नायनांगौ नायनाङा, आंहा न'खरखौबो नायनांगौ, ओंखायनो बिराद टेनसनाव थायो आं। ओंखायनो जेरै मेरै जेखौबाबो आं मावनो हायो आरो। नायनांगौब्रा जोंनियाबो। ओमफ्राय बयफ्रेन्डजोंबा उन्दुनो हायो, बेलेगजोंबो उन्दुनो हाया नामा? सिफा फैसानि जुमब्रा दसेनो जानायाव रांल'सो मोनगोन नालाय। औ माथो आरो। रांल'सो नांगौआलाय खथ' बुरजा बुरजा मोनो। आंना लोगोफ्रा मालाय नै दिनै सासे 8,000नि थांलायबाय हराव, खेबथाम मावदोंनो। खोनथाम? मालाय खेबथाम खयदोंनो खोन्थाहरो, जि मिनिबाय आं। ओमफ्राय दहाय बिजि मोनाखै आंखौ जा खोन्थाहरदों आङो फाग्लिया। ए। 8,000नि थांदों, होमबा मा नांगौ? औ। होमबा मा नांगौ? नंखागौ दा। ओं मबाइलाव रायलायला दे सना दे, जोंहा मोजांनो नों आंनाव फैबा मोजां रायज्लायगोन। अके बेबि। मोजां मिलायलायनानै खामानिखौ माव, थाखा फैसा ग्रोब ग्रोब थोलायो गावबा गावनि थाखायसो ना। ओमफ्राय रावबो मिथिया नामा? थै बोरै मिथिनो गुवाहाटि सिटियावलाय। ए। बोरै मिथिनो? नायबालाय। मिथिया नङा, बेयाव आरो गोदोर गोदोर अफिसार मालाय, सोरबा मारुवालि, सोरबा बिहारि, सोरबा बाङालि, सोरबा आसामिस गोजासोना, आं बर'फोरजों बायोहाय। ए बोराय बोराय थारदां बाला। थेद बोराय नङा, साफा साफाथार आयु, ओंखायसो बैसो जाना थायो न' गुवाहाटिनि मानसिफ्रा, थाब हाबा जाया ओंखायसो। ओं। बिदिखायनो आसरितसो। जानोबो हागौ। जि बिदिल' मावजोबोहाय लोगोफोरा मालाय, अबे अबेनि बर'फोरबो दं। ओमफ्राय हमजाबासो। मनिपुरि हा। हमजाबासो। मावनो रोङिफ्रासो हमजायोहाय, रोंनायफ्रा हमजाया। रोंनो रोंगोन आरो जोंनो। आयै नों हारसिंल' सोरबा लिंलाबायबा थांनांलाब्रा, थाखा फैसा होगोन होनबा। ए। बेयाव दानोथ' आंथ' बिदियाव गोरोंखा। जेनेबा आंबोथ' थांफागोन ना, नों फार्स्टआवथ' गिगोन ना हारसिं। बिदि आरोलै। ए दे दे दे। मैया आंखौ लिंहरबाय थादोंमोन, ओइ खाथियावनो सानै बिदों दस होनो ओंखारदोंमोन। ए। थाइबा थाइबा होगौमोन आरो, 5,000 5,000 सानै। ओमफ्राय दा आंहा लोगोआनो गैया मालाय सोब गोजान गोजानाव लिला जाजोब्बाय। ए। सासेयाबो बयफ्रेन्डजोंसो दंबाय थायो, बुरि रिबाबो लोगो लिंदों आरो आं बेखौ जेनेबा हाबा जाखांनायमोन। जेबो नङा लोगो नालाय लोगो, सोबबो मोनसे मोनसे खामानि मावनांगौ ना। दा बेहा हौवाया बयफ्रेन्डआ दंफैयो, रागासो जोंसो आं बेखौ र' बयफ्रेन्डखौ मानो लाखिबाय थानांगौ बे हिनजाव गोनां बयफ्रेन्ड मानो लादों बे, हिनजावानो दंखायोनो आरोबाव गामियाव। ए। गादा गुदानो। लिंहरबाय थादोंमोन मैया, दस होनो ओंखारदोंमोन, दा सानैजोंसो दस होगौमोन आरो जेबो नङा होमबाबो दा फैसा गैयियाव बेनो बुहुद मोन ना। आं हारसिंखाय देहाखौबो बोरैबा मोनबाय, दुरबल मोनबाय थादों बिराद, बायदिसिना सिगारेट आरि सोबोना दुरबल मोनदों देहाखौ। नोंनाव बयफ्रेन्डआ राया नामा? सोरना? थै फाग्लि मिथियाहाय, बोरै मिथिनो? बोरैबा हलं गलं जाया? थै जाया, आन्दाज मोना बिसोरो, हारसा मानसिया आन्दाज मोनाहाय, जोंनि बर'फ्रासो सेबबाय थागोन। बुबानोथ' हौवाफ्रा जोंना। बर' खोनासं, बर'फ्रा सेबबाय थागोन ओमफ्राय होनोबो हाया सैथानफ्रा नांगौखिनिखौ। आंनि न'खराव होनो हागोन, जोंनो होनो हागोन हाजासे, होनोबो हाया जि सेबो उल्थां फाल्थां जोंनि बर'फ्रा। मालाय हारसाफ्रा सेबाहाय, हारसाखौनो लाया बेफोरखौ मिथियानो, जायगायावनो फ्र थगायो। हारसाफोरना हिनजावफोरथ' बिदियाव मावहैयो, मा मावदों मिथियानो खोमा। आसरितसो सब बिदि गोजा हाबा जानायफ्रानो हारसाफ्राथ' पार्लाराव, आं मिथिजोबो ना। थिगैनो दं, थिगैनो दं, नों खामानिया थिगैनो दं। होमबा सोरथो बालिनाव खस्थ' मावबाय थानोहाय, मावबाय थायाहाय खस्थ'बोहाय बिदिया। जेबो नङाहाय, बिदिबो मावनानै जाग्रा दं मालाय गोबांनो। अ हाब नोंखौथ' सेलायजोबगोनहाय सर, जि साइसनि साफाथार। नंगौ। ग्रोब मिलायनाय फिगार बडि गोजौफ्राबो। नोंनालाय नोंनालाय? आयौ गाहायहाय फिसा साथारहाय, साइज गैयाबा गैया, थेथेसो होनजायो। गोजौनाथ' हारसाफोरजों। होमबाबो। ए होननाय नङा, स्पुटिं हाब हाब गानलायनानै साफायथारो नामा? नोङा जायखिजाया मालाथ' थिगैनो दंना नोंनाबो। ओं मालालाय सोबनाबो थिगानो थायो। दे। ओइ। ओइ। साननैसोनि उनाव फै, आं लिंहरगोन। दे दे। बरागावआव ओंखारना था, ओमफ्राय आं लाना फैगोन। औ दे। उन्दुगोन नामा? औ जों ओरैनो दसे उन्दुयो। हाब नोङो बे मासावसो 7,000 6,000 मोनो मालिकनियाव। बिदि खामानियाथ' नोङो गोसो जाबा थांदो, गोसो जायाबा थादो, फैसायानो फैसा। ए। आसरितसो, आंबो मिथियामोनहाय, बिराद मानसिया गोमोजोबदोंसो आं फार्स्ट फैनायाव, बोरै बोरै लाइनखौ देखायलांबाय मालाय। देखायलाङै लाङै हारसिंसो गोरों जासाबाय दा, रावनिबो कन्टेक्ट नांलायला, हारसिंनो कन्टेक्ट आरो एबार। ए। बाथ्रासो आसरितसो। बिदिबो जाथारो मालाय, महर मोजां मोजांफ्राथ' गावबागाव। ओमफ्राय नोंजों बर'बो जायो नामा? बर' आदामोननि नाम्बार दंसै, बिराद गिदिर कन्टेक्ट मावनाय। नङालै, नङा, इदियाव थांनाय नामा, इदियाव जाग्रा? बर'। नों ओमफ्राय नों बर'जोंबो थायो? आं बर'बो मोनखांबाय। ए अबेनिमोननो ना सोंलायलाया इदि? ए सोंलायलायाहाय बारा, सिनाखि लालायलाया, गोदो गोदो कन्टेक्ट मावनाय। ए। सोंलायलायाहाय, सोङो ओमफ्राय जायगाफोरखौ सोरबा थिग खोन्थायाना। ओमफ्राय खनबेसे जायो?